खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 10 फेब्रुआरि 2026 मंगलबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो फैसनदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। मानो होनोब्ला जेब्ला जों गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। ज्योतिषनि नोजोरजों दिनैनि सानाव खायसे राशिफोरा जोबोर मोजाङै बारलांगोन आरो खायसेफोरा एसे एनै सांग्राङै सम हगार हरनाया मोजां। दानिया जों मोनथिना लागोन मोन 10 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरा दिनैनि समाव मान सन्मान बारायहोनो हागोन। जबजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजां मुलाम्फा खालामनो हागोन। समाजारि खामानिफोराव बयजोंबो अनसायजानाय मोननो हागोन। नोंथांमोननि गोदै रावनि थाखाय खायसेफोरा नोंथांमोनजों लोगो जाफैगोन। नाथाय नोंथांमोना दिनैनि सानाव गुबुनफोरखौ गोरा राव बुंनाया मोजां नङा। नखरनि सोरबा सुबुंनि सावस्रि बिथिङाव गोग्लैसोनाय मोननायनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। दिनैनि सानाव राशि बायदियै नोंथांमोना रंजा खुसियै दिन बारलांहोनो हागोन। नाथाय गुबुननि सिगाङाव बांद्राय देखायनाय दिन्थिनाया मोजां नङा। दिनैनि सानाव थाबथानानै थानाय इनकामफोरा सोराङाव नुजाथिनो हागौ। जिउनि लोगोनि थाखाय गोदान फालांगियारि जागायजेननो हागोन। खायसे बायजोआरि बिजनेसफोरा फाइनाल जानो हागौ। गोसोआव बांद्राय लुबैनाय लाखिनाया मोजां नङा। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै नोंथांमोननि इनकामआ बारायगोन। खरसाया बांनो हागौ। नोंथांनि लोगोफोरा नोंथांखौ बहाबा बेरायनो थाखाय लांनो हागौ। सरकारि बिथिङाव मोजां खामानि मावलांनो हागोन। जायफोरा सिंगोल बिथांमोना जिउनि लोगो नागिरना लानो हागोन। जायखिजाया खामानि मावनायनि सिगां नलेज लाग्रोनाया मोजां। गिदिरफोरजों दावराव दावसि जालायनाया मोजां नङा। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मुलाम्फा गोनां। गथ' गथाय गोनांफोरनि थाखाय बरादा दिनै आबुङै हेफाजाब होगोन। सुख सान्तिया बारायगोन। मोनसेनि उनाव मोनसे गोदान खौरां खोनानो मोननो हागौ। सावस्रि बिथिङाव समय दिहुननाया मोजां। खामानि बिथिङाव आलाय सिलाय जानायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। नखराव सोरबा आलासि फैनो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय खस्थ'यै खामानि मावलांनाया मोजां। समाजारि खामानिफोराव दावगालांनो खाबु मोनगोन। बिबाना बांनो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव सोरबा बैसो जानाय सुबुंफोरनि बाथ्रा खोथायाव गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। थांखि लानानै खामानि मावलांनाया गोनांथि। मदद होगिरिफोरा नोंथांमोनखौ बेले बेजे खालामनो हागौ। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। बहाबा मोननो गोनां फैसाफोरा थाबथानानै दंमोनब्ला बेयो जोबस्रांगोन। सुख सान्तिया बारायगोन। मायबाफोर मोजां खामानिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। फरायसाफोरा गोसो होना सोलोंथाइ लानाया मोजां। सुथुरफोरखौ सिनायना लानाया मोजां। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। तुला राशि। दिनै गोदान खामानि मावनो थांखि लागोन। नखरारि आरो लोगोनिफ्राय मदद मोनगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोनगोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। दावराव दावसि जानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला जाखानाय खामानिया फेलें थांनो हागौ। नखराव बिसि फिसानि सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय समानै बारलांगोन। मायबाफोर खामानियाव जेंना नुजाथिनो हागौ। जुलि जानायफोरनि जेंनाया बांनो हागौ। धोरोमारि खामानिफोराव गोजोन मोनगोन। बिमाफोरजों
नखरारि जेंनाखौ लाना दावराव दावसि खालामनाया मोजां नङा। गोजाम बारहावाखौ खारस्रांहोयोब्ला जौगानाय मोननो हागोन। गोसोआ होजों होजाय खामानिफोराव जगोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि दिना मोजां फिथाइ थायगोन। नोंथांमोना बिमा बिफानि थाखाय दिनै सम हगार हरनो हागोन। बेफार फालांगियाव गोग्लैसोनो हागौ। खरसाया बांनायनि थाखाय गोसोखौ गाज्रि मोनखांनो हागौ। जिउनि लोगोआ गोसोनि साननायफोरखौ फोरमायथिना लागोन। मायबा खामानिनि थाखाय बहाबा दावबायनो थांनो हागौ। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै बहाबा होजों होजाय खारथिंनो गोनां जानो हागौ। खायसे प्रपार्टिफोरा फाइनाल जानो हागौ। जबनि थाखाय बहाबा गोजान जायगासिम दावबायहैनो हागौ। नाजाथाबनाया गाब गोनां महर होगोन। नाथाय खम फिथाइ मोननायनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। जुलिनि रादाय जानो हागोन। सानै हयै बाथ्रा बुंनाया गोनांथि। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना बेंकजों सोमोन्दो थानाय बिथिङाव मोजाङै बारलांगोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। गोजाम जेंनाफोरा जोबस्रांगोन। गोदान जब मोनफुंनो हागोन। मोजां मोन्दांथि मोननो हागोन। बिमाफोरनि गोजाम सानाय सुनायफोरा जाखांफिननो हागौ। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि बरादा आबुङै हेफाजाब होगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। इनकाम बांहोनो नाजानाया मोजां। जुलि जानायफोरनि थाखाय एसे एनै जेंनाया नुजाथिनो हागौ। गथ' गथायनि थाखाय जेंना मोनखांनो हागौ। बिमा बिफानि सहाय मोननो हागोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।